बिटिसि ओनसोलनि जेसेबां बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोर दङ बिथांमोना थांनाय 17 बोसोर हाग्रामानि सासनाव जोबोर खस्थ' मोन्दोंमोन। बेखै जे करापसन, जे नियम निति गैयै, आयेन कानुन गैयै बिदि जि मोनसे गाज्रि सासन, बे सासननिफ्राय बारग'नो थाखाय हास्थायबोबाय थादोंमोन। आरो बे हास्थायनाया मैयानि जिथु स्टेट गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्टनि जि केबिनेट डिसिसन, बे डिसिसननि जगियति दिनैनिफ्राय गभर्नरनि आखायाव जे बिटिसिनि सासननि दायित्व थांबाय, बे थांनाय लोगो लोगोनो गासैबो बिटिसिनि रायजो राजाफ्रा मोनसे हां लास्रानाय बायदि जाबाय जे बेबायदि मोनसे हां सरथे सरथे अबस्था, नियम निति गैयै, आयेन कानुन गैयै, करापसन, बेबायदि गासैबो बुंफबनाय जि सासन बेनिफ्राय बारग'नो मोननानै दिनै रायजोफ्रा गोजोननाय मोन्दों। आरो जों UPPLनि दैदेनगिरि हिसाबै आरो सासे बिजाथि हिसाबै रायजोपालनि आखायाव जि सासन बिबान बेखौ बरायदों। आरो लोगोसे आसाम सरकारजों धन्यबाद होदों जे अन्तत बिटिसि ओनसोलखौ हाग्रामा महिलारिनि जि दुर्निति, जि अपखाहन, बेनिफ्राय बासायनानै मोनसे मोजां सासन होनो जे थांगासिनो दं, बेनि थाखाय जों असम सरकारखौ बाख्नायदों। आरो जों आसा खालामदों जे रायजोपाल महोदया सासननि दायित्व लानानै बिटिसिआव मोनसे मोजां सासन खालामसिगोन, दुर्निति मुक्त बेबायदि मोनसे समाज खालामसिगोन। बिटिसि ओनसोलाव जेसेबां रायजो राजाफोर दं गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि, बे गासैखौबो समान मोनथाय, समान सुबिदा होनानै थांनानै थानायनि मोनसे मोजां खाबु होसिगोन। आरो बिटिसिनिफ्राय अन्तत दुर्नितिखौ फोजोबस्रांसिगोन आरो बेबायदि दुर्निति मुक्त मोनसे समाज दानो थाखाय खाबु होसिगोन, बेखौ जों आसा खालामदों। आरो बेनिखायनो गेजेरजों मोनसे मोजां परिबेक, मोजां बारहावा, मोजां थासारि, मोजां सासन जे बिटिसि ओनसोलाव जों मोनसिगोन, बेखौ आसा खालामदों। आरो बिथांनिफ्राय जों बेखौनो लुगैदों। हाग्रामानि महिलारि बिथांनिफ्राय टार्मआ, बिथांमोननि सासननि समा मैया जोबनाय सत्तेव बिथांमोना लुगैदोंमोन जे सासनखौ बिसोरनि आखायावनो गथायबावथों, अन्तत 6 माससो केयारटेकार हिसाबैबाबो हाग्रामा महिलारिनि आखायावनो समजायथों सासन बिबानखौ, बेखौ लुगैदोंमोन। खिन्थु भारतनि संबिजितआव स्पष्ट बाथ्रा दंखायो जे जेब्ला बिटिसि ओनसोलाव कन्स्टिटिउसनेल मोनसे क्राइसिस जागोन, अब्ला बिटिसिनि सासननि बिबानखौ गभर्नरानो दायित्व लायो। इन केस माबा मोनसे समाव सरकार सोलिबाय थादों, खिन्थु गेजेर सरकारनि टार्मआ जोबालासिनो गेजेर ससेयावनो हयथ' क'लिसन सरकारनि थाखायबो जानो हागौ, बा किसुमान सरकार दानाय पार्टिनि सोद्रोमाफोरनि गाज्रि मोनलायनि थाखायबो जानो हागौ सरकारा गेजेराव बायना थाङोबा, बेबायदि समाव गोदान सरकार जासान्दि खिन्थु रुलिं जिखिनि माबा फोर्स, जिखिनि पार्टि, बिथांमोननो अन्तत टेम्परारि मोनसे सासननि दायित्व होनायनि माबा बेबस्था दं, गभर्नर बेखौबो खालामनो हायो। खिन्थु आथिखालनि जि सिटुवेसन, बेयाव BPFनो सासननि बिबानखौ एक्सटेन्सन खालामनांगौनि बा खालामनो हानायनि परिबेख गैया, जिहेतु बिथांमोननि 5 बोसोर टार्मआ जोबखाबाय। आरो लोगोसे बिथांमोना आथिखालाव जानो गोनां जिथु इलेक्सन, जिथु बिसायख'थि, बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावयानो बिजाथि आरो इतिमধ্যे इलेक्सननि कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दं। दा बेबायदि सिटुवेसनाव BPFनो दायित्व होनो हानायनि कन्स्टिटिउसननि जेबो बेबस्था गैया, बेनिखायनो दिनै गभर्नरा लादों। दिनै हाग्रामा महिलारिनि कम्पानि बिथांमोननि जिखिनि मावथि, बिथांमोना लुगैदोंमोन जे हाग्रामा महिलारिनि दायित्वखौ होगोननानै। आरो बिनि आन्दोआव गोबां बिथांमोना एजेन्डा दं, खारन बिथांमोना गिनाय मोनसे दं जे गाबोन जुदि पावारनिफ्राय बिथांमोना गोग्लैनो गोनां जायो, गोजान जानो गोनां जायो, अब्ला हले बिथांमोना थांनाय समफोराव जिफोर करापसन खालामदों, जिखिनि दुर्निति मावदों, बिनि सायाव हयथ' निस्सय इनकुवारि जागोन आरो सरकार बेखौ खालामगोन, खालामालाबानो थानाय नङा। बेनिफ्राय बिथांमोना दायित्व मोनबावनायनिबा
नेक्स्ट इलेक्सनाव गोरलैयैनो फांफं खालामना थगाय थसि खालामना सिगि सग खालामनाबाबो इलेक्सन देरहाहोनो हानायनि मोनसे खाबुखौ लागौमोन खिन्थु दिनै बे मोननैबो नोजोरा बिथांमोना फेलें जाबाय जाफुंहोनो थाखाय जे बिथांमोना दिनै नेक्स्ट इलेक्सनाव गावसोरनि मा बुंगोन मासल पावार बाहायनानै थाखा फैसा बाहायनानै देरहाहोनो हानायनि जि मोनसे आसा दं बेबो गैया जाबाय आरो लोगोसे बिथांमोननि जितु थांनाय समफोरनि 17 बोसोरनि जिखिनि मिसरुल जिखिनि मिस एडमिनिस्ट्रेसन आरो जि करापसन बे करापसनफोरनि सायाव सरकारा इनकुवारि होसिगोन आरो बिनिफ्राय बासायनो थाखाय बे गासैबो गोरोन्थिफोरखौ बिथांमोना जोख्लोबनो नाजादोंमोन खिन्थु बे साक्सेस जानाय नंला जों बे समावनो आर'ज खालाम बेखौ गभर्नर आरो असम सरकारखौ मोनसे रिकुवेस्ट मोनसे एपिलसो खालामबावनो लुगैदों जे थांनाय समफोरनि जिखिनि करापसन बेखै हाग्रामा महिलानि एगेन्स्ट केग रिपर्ट दं जेरावहाय 800 क्र'र केलेंकारिनि बाथ्रा दं होननानै उल्लेख खालामनाय जादों आरो लोगोसे बिभिन्न गभर्नमेन्ट स्किम बे एनरेगा स्किमानो जा बा गुबुन गुबुन स्किमानो जा बे स्किमफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव जे बिथांमोना करापसन खालामदों बिनि प्रुफ इतिमধ্যে पार्सेन्ट पेपार्स ओंखारबोगासिनो बिभिन्न समस्तिफ्राव जेरै जब कार्ड बायदिसिनानि थाखा मानो जानाय बिपिएफनि सोद्रोमा बे गासैबो रिपर्टफ्रा ओंखारगासिनो दं आरो बेफोरखौ नंगौ नङा इनकुवारि खालामनानै जायफ्रा थारैनो दायनिगिरि बिथांमोनखौ देशनि आयेन मथे साजा होनायनि बेब'स्थाखौ खालामनांगौ जों बेखौसो खावलायदों दैमारिया जितु इन्डियान कनस्टिटिउसननि प्रभिजननि बाथ्रा बुंदों बिथाङा मोनसे अपसनखौल'सो बुंदों सिक्स सिडुलाव बेबायदि मोनसे कनस्टिटिउसन क्राइसिस जायोब्ला मोननै अपसननि बाथ्रा दं इतिमধ্যে आं मोनसे अपसनखौ बुंबाय जे मालाबा सरकारा सोलिबाय थादों खिन्थु 5 बोसोर जायै समाव सरकारा बायनानै थांबाय बेबायदि समाव जुदि सोरखौबा केयारटेकार बेहाय रुलिं सरकारखौनो केयारटेकार गभर्नमेन्ट हिसाबै होनो हायो नेक्स्ट सरकार दानो हासान्दि दा बेबायदि खेथ्रआव गभर्नरा इच्छा जायोबासो खोथाया बे बाथ्रा दं इच्छा जायोसो इच्छा खालामोबा अब्लासो रुलिं पार्टिनि जाय जोंना चिफ जाना दं बिथांनो केयारटेकार दायित्व होनो हायो आरो गुबुन अपसना जाबाय टार्म जोबोब्ला गभर्नरा बेखौ रुल खालामो बे मोननै अपसन दंखायो स्पष्टयै दा दिनैनि बेलायाव बिथांमोननि 5 बोसोर सरकारा टटेलि जोब्बाय आरो बेवहाय रुलिं पार्टिनो केयारटेकार गभर्नमेन्ट हिसाबै दायित्व होनायनि कुनु कुवेसन गैया कनस्टिटिउसनाव बे प्रभिजना गैया बिश्वजित दैमारि बिथाङा बे माबाखौ कनस्टिटिउसननि बे दफाखौ मिस इन्टारप्रेट खालामनो नागिरबाय थादों आरो बिथांमोना दा बेखौनो बुंनो नाजादों जे आसाम सरकारनि केबिनेटआ जि डिसिसन लादों बियो भुल होननानै दिन्थिनो नागिरदों खिन्थु जि डिसिसन बे एज पार द कनस्टिटिउसनेल बे कारेक्ट आरो हाग्रामा महिलारिनि जानानै बिश्वजित दैमारि जे मोनसे मिस इन्टारप्रिटेसन खालामबाय कनस्टिटिउसनखौ बेसो भुल आरो दानि सिटुवेसनाव दिनै गभर्नरानो रुल खालामनांगोन खारन बिपिएफनो दायित्व होनो हाथावनाय अबस्था गैया खारन बिथांमोना इतिमধ্যে इलेक्टोरेल प्रसेसआव हाबबाय आरो इलेक्सन कड अफ कन्डाक्टनि बिथांमोनाबो मोनसे दायनिगिरि बेनिखायनो बिथांमोनखौ दायित्व होनायनि दानि समाव बे परिबेखा गैया बे कनस्टिटिउसना बेखौ थोना दिनै आं रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों जे इलेक्सना जा 4 तारिखआव जानो गोनांमोन खिन्थु जायाखिसै खिन्थु दासिमहालागै इलेक्सनखौ केन्सेल खालामबाय होननानै डिक्लेयार खालामाखै आरो इलेक्सननि प्रसेसआ दासिमबो सोलिगासिनो दं इलेक्सननि कड अफ कन्डाक्टआबो दंबाय थायो खिन्थु बेराफारसेथिं जा हल वर्ल्डआवनो COVID-19नि जितु मोनसे गाग्लोबनाय गिख्रंथाव गाग्लोबनाय बिनि मोनसे गाज्रि बारहावाबो सोलिगासिनो दं बेनिखायनो जों बेखौनो खावलायनो सानदों रायजो राजाफोरखौ जे इलेक्सना जोंहा एनि टाइम जानो हागौ बिनि थाखाय जों गासिबो प्रिपेयार जाना थानांगोन आं दिनैनि बे मिडियानि जुगेदि रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों बेहाय इउपिपिएलनि जेसेबां प्राइमारि कमिटिनि वार्कारफोर दं जेसेबां बुथ कमिटिनि वार्कारफोर दं जेसेबां भटार सापर्टारफोर दं बिथांमोनखौ खावलायदों जे नोंथांमोना जिखुनु समावनो इलेक्सननि मोगा मोगि जानो थाखाय थामथिम जानानै थाबाय थानाया मोजां जागोन खारन जोंनो गोदान सरकार नांगौ जोंनो मोनसे परिबर्तित सरकार नांगौ जोंनो मोनसे मोजां सरकार नांगौ
दुर्नीति मुक्त बेबायदि मोनसे समाज जों नांगौ जे हिसाबै जोंनो दुर्नीति मुक्त बेबायदि सरकार नांगोन आरो बेनिखायनो बेबायदि सरकार लाबोनो थाखाय बिटिएडिनि जेसेबां रायजो राजाफोर दं गासैबो रायजो राजाफोर बेखौ खावलायदों लोगोसे जिहेतु COVID-19नि थाखाय लकडाउन सोलिगासिनो दं बे लकडाउननि जिखिनि इन्सट्राक्सन दिनै सरकारनिफ्राय आरो मेडिकेल डिपार्टमेन्ट साइडनिफ्राय होगासिनो दं बेनि थाखाय जों बे गासैबो इन्सट्राक्सनखौ मानिनांगोन जों जाहाथे सुबुं गमाफोरनिफ्राय गोजान जाना थायो गावखौनो जेसेबां हायो आइसोलेट जानानै लाखिनो हायो बेनिफ्राय साब सिखोन थायो जाहाथे जों सानफ्रामबो आथिं आखाइ सुनाय बे बेबस्थाखौ खालामनो हायो बेनिफ्राय जों सेनिटाइजार इउज खालामो जाहाथे मास्क गानो बे गासै बाथ्राफोरखौ गोसोआव लाखिनानै जों सोलिनांगोन आरो बिनि गेजेरजों जों गावखौ बासायनायजों लोगोसे गावनि न'खरनि परियाल गावनि गामि गावनि समाज आरो दुलाराय ओनसोलखौ जों बासायनो हागोन खारन जि COVID-19नि जिथु गाग्लोबनाय बे जोबोद गिख्रंथाव आरो बेनिफ्राय जों समाजखौ बासायनांगोन देशखौ बासायनांगोन आरो बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन आरो जिखिनि इन्सट्राक्सन जों बेखौ मानिनांगोन बेनिखायनो जों बे मोननै बाथ्राखौ फारसेथिं इलेक्सननि थाखाय रेडि जानानै थानांगोन फारसेथिं COVID-19निफ्राय जोंनि गावखौ लाफानानै जोंनि साखाथियाव जेसेबां दं गावनि न'खरनि जेसेबां दं जोंनि समाजनि जेसेबां दं गासैखौबो बासायनो थाखाय जों नाजानांगोन आरो जोंनो गोदान सरकार नांगौ बेनिखायनो जों इलेक्सननि थाखाय प्रस्टुत जानानै थानांगोन आरो जों बेखौबो गोसोआव लाखिनांगोन जे थांनाय 17 बोसोर हाग्रामा महिलानि समाव जिखिनि दुर्नीति जादों बे दुर्नीतिफोरनि थाखाय दुर्नीति खालामग्राफोरनि सायाव इनकुवारि जानांगौ बिनि थाखाय रायजोफ्राबो असम सरकार आरो दानि गोदानै दायित्व लानाय गभर्नर बिथांनिसिम आपिल दैथायहरनांगौ खावलायनांगौ जाहाथे इनकुवारि खालामथों आरो इनकुवारि खालामनायनि गेजेरजों दायनिगिरिफोरखौ जाहाथे आयेन मथे साजा होथों जों बिनि थाखायबो सरकारखौ आरो गभर्नर बिथांखौ जों खावलायनो थाखाय आं रायजो राजाफोरखौ दिनै बे मिडियानि गेजेरजों खावलायनाय जाबाय